हेलो लोगोफोर दिनैहाय आं क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय दंफैयो एक्स-एन-डि-बिफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलखौ नायदोंब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो बेवहाय सासे सेंग्रा एन-डि-बिनि जायफ्रा मुंख्लं जानाय बा माबानाय बा रिहेबिलिटेसन मोनाखै बिनि बारै जों दान्दिसे सावरायलायनाय जादोंमोन बिनि बारैनो नोंथांमोना नायलांबाय थादो गासिनिसिबो आङो साबायखर बावहरग्रोबाय आरो लोगोसे जोंना बुंनांगौआ बेल'नो जोंना जेनाखि एन-डि-बिखौ लानानै एकर्डआ जाबाय एकर्ड जानायजों लोगोसे रिहेबिलिटेसन जायखौ होनना बुङो रिहेबिलिटेसन बेखौ इन्डिया गभर्नमेन्टआ होदों मानो होनना बुङोबा एन-डि-बिआ जेबो गैयै हिसाबै जेबो हा हु ना माबा मोनसे केस गासैजोंबो भुगिजोबजानाय हिसाबै बे 4 लाखजोंनो माने गावखौ जेन'बा माबा मोनसे बेफार फालांगि मावनानै जाथों होननानै बे जिनिसखौ होनाय दिनैसिम होदोंब्लाबो माखासे मोननाय माखासे मोनै जोङो मोनब्रै फेक्सनजों दिनै मोनै गोजा जोङो ज' जानानै जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो जों बुंबावो बिटिआर एकर्डनि सायाव बिटिआर एकर्डखौ जोङो मानियो सनमानबो होयो मानो होनना बुङोबा एन-डि-बिनि गेजेरजों जानानै फैनाय हिसाबै नाथाय जों सनमान होनायजों लोगोसे जायफोरा सालायदों बिसोरबो जोंखौ सनमान होनो रोंनांगोन आरो बेजों लोगोसे आं बुंबावो जानाखि साख्रिखौ सोदों जेनाखि जेन'बा गोदो समाव जेन'बा बिटिसि एकर्डबो जानानै फैदों बिटिसि एकर्ड जानायजों लोगोसे एक्स-बिएलटिफ्रा साख्रिखौ सोदों पार्मानेन्ट साख्रिखौ सोदों नाथाय पुलिस मिलिटारियावसो सोदों आरो जानाखि जेन'बा बैसो अबस्था जाजोबाखै बारजोबदों जेन'बा लायैफोरखौ गावसोरजों राजनितिखौ लाफा मालाय मानसि बानायजोबदों जोंनि एन-डि-बिनि एकर्डआव बिटिआर एकर्डआव मा खालामदों एनजिअ'आवसो सोदों एनजिअ'जों मा बिसि फिसासो जानो ना गावसो जेन'बा सोलिनो बा गथ' गथायखौसो फोरोंनो बिदिजोंथ' जाया सोनो हायोबा मोजांखौ सो आरो एनजिअ'खौ सोदोंबाबो बिसिनि दरमाखौ 20-25 हाजार हो जाहाथे माने बिथांमोनाबो सोलिनो हायो आरो केसनि बेलायावबो सानदो दिनै आंथ' एक्सटेन्डबो जानानै दं थांनाय बोसोरनिफ्राय दिनै आं कर्ट मोननै मारिनाङो नागालेण्ड मारिनाङो क'क्राझार मारिनाङो बेसे गोबावसो दिनैसिम जोबगोन होननानै फोजोबगोन होननानै बुंनाय बाथ्राया दासिमबो फोजोबनो हायाखै बेखायनो जोङो मोनै गोजा ज' जानानै जोङो दिनै मोनसे कमिटिबो दानाय जादों बे कमिटिनि नामखौ जोङो दानो होथ'वा खारन आरो जोङो नेक्स्टआव जानाखि जेसेबांनाखि जोंनिफ्राय सफैयाखै सर्ट टाइम लानाय हिसाबै बिसोरखौबो आङो खावलायहरो जाहाथे जोङो नेक्स्ट टाइमाव जेलानाखि जोङो प्रग्रामखौ लागोन प्रग्राम लानायनि सिगां जोङो फेसबुक बा माबा मोनसेजों जोङो बेखेवहरगोन बिनि डेट थारिखखौ जोङो एसे उनाव होनोसै जोङो लिडारफोरखौ लानानै जोङो मावलांनांगौ जानानै फैगोन जों लिडारफोरखौ गासिबो मोनखाङै गासिखौबो जोंजों लोगोसे ज' जानानै जाहाथे नारसिनफालाङो सरखारनाव आं बेखौनो खावलायो बिटिआर सरकारा नोंथांमोननि केसखौ सल्भ जाबाय होननानै बुंदों खिन्थु लिस्टबो होदों लिस्ट होनाया बेसेबांबा गोबावसै 100 बेसेबांबा जन आंनाबो दं बेयावहाय दासिमबो आंनाबो जोबाखै आरो आं नागालेण्डखौ अयथासार जाबाय खनब्रै खनबा हरो नाथाय हरबाबो बिनिया दासिमबो भेरिफाइबो जायाखै होमबा जोङो मा केससो मारिगोन ना गथ' गथायसो फोरोंलांगोन ना न'खरसो खुंलांगोन जों माजों मा सोलिनो जों मा जानांगौ बेखायनो जोङो गोरायै बुङो जुदि जोंनो बे अक्ट'बरनि गेजेरावनो सेप्तेम्बरनि 5 तारिखफोरनि गेजेरावनो जोंनो फिननायखौ होनांगौ फिननायखौ होआबा जोङो हयथ' जोङो अयथासारबो खालामलांफिननांगौ जानानै फैगोन बा जोङो अबेबा धरनाबो होनांगौ जागोन बा राजा लामाबो गाथेनांगौ जानानै फैगोन आं बेखौनो बुङो नोंथांमोननि समयसाया बिनि सायावथ' इसिबां जोंहा माने बुंनांगौ गैया मानो होनना बुंबा जेलानाखि जेनेबा खामानिया फारसेनिफ्रायनो जुदि आवगैयाब्लाथ' जोङो सिगनेटरिफोरखौ लानानै माबा मोनसे खामानिखौ मावलांखानांगोन मानो होनना बुंबा सोरबा लिडारा हारसिं लिडार जानानै फैया केडार्सखौ लानानैसो लिडार जायो नाथाय लिडारा केडार्सखौ अननो रोंनांगोन बा नायनो रोंनांगोन दासो सक्ति जाखांनायनि उनावसो नोंबा नों गावबा गाव होननानै बुङोबा हयथ' जानाखि मोनाखै बा जानाखि जेसेबांनाखि केडार्स दङ खिन्थु लिडारफोरनि सायाव नोजोर होनांगौबो जानानै फैगोन लोगोफोर नोंथांमोना नुबाय जानांगौ एन-डि-बिनि एक्स-एन-डि-बि बिथांमोना मोनैनि थाखाय खुद्रिसारदों दिनै मोनसे जथुमा जादों उनावहाय नायलांबाय थानोसै बिथांमोना माबोरै खालामो आरो बावहाय अफ्रिया जेसेबां हायो एसेबां हेफाजाब होबाय थागोन लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय गोजोन्थों।